होलायनोसै दिनै नै बाहेराव थारमाने मा होनना बुङो लेसेरि आलु अमा बेदर बिलाथि ओमफ्राय आरो नै जोंहा नै हाग्रायाव संना जायोबा माबायदि संना जायो दिनै फानलौ रुसुन देनाय सिस्टेमफोरा नै नायना लादो लोगोफोर फरमुलायानो रोङाबा थारमाने सोलोंनानै लादो आरो नोंथांमोनानो हाग्रायावथ' थबसि मोना नालाय बाहेरायाव संजाबा नै बिदि खालामना लानांगोन आरो बेदरा लांखादो बेदरा अबयसे मोजांखासोलै साफाखासो थारमाने नैबे हाग्रा बारियाव दिनै पिकनिक मोनसे बनायबाय आरो जोङो नै लकेसना आं देखायदों नोंथांनो नै बिदिलाय बिराद मोजांलै जायगाया सुन्दर बारा मोजां नाङो ना आदै नै बिथिं नै लकेसन ओंखामा जाबाय आरो बेयो नैबे जाहैबाय ओंखाम मोनजेनबाय बरियालै थोगोन ओंखामा अबसे थोआबा संदेरनो हागोन दा मा बेदरा जागोन दोआव मोजांसो जायो आदै हरबाय